दिनै परबतजरायाव मोननै हाबाफारि लानानै फैदों। मोनसे जाबाय ब्रह्म धर्मनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि नाजानायाव मोनसे सेमिनार जादोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउनि सायाव आरो बेवहाय गोदो गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ साइमन कमिशनाव थांनायाव मदद होफानाय मोहम्मद गियासुद्दीन आहमेद बिथांनि नखरनि परियालफोरखौ दिनैहाय मान होनाय जादों थिपकायाव। बेजों लोगोसेयैनो दिनै नैथि हाबाफारि हिसाबै आङो बे सृष्टि दैनि सेराव जिहेतु गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ फबनाय जादों आरो बे फबनाय जायगाया बहुत गोबावनिफ्रायनो मोनसे आंनाव डिमान्ड फैबाय थादोंमोन जे बे इर'सन जाबाय थायो आरो गुरुदेवखौ फबनाय जायगाखौबो खुरखालांनो नागिरगासिनो दं। थ' लास्ट इयाराव आङो फैनानै निजे नायफैदों। नायनानै आङो 50 लाख थाखा बाहाय खोख्लैनाय जादोंमोन RIDF-निफ्राय RIDF 30 2024-25 जे फाइनान्सियेल इयार बेनि गेजेराव बियो दा टेन्डार भेलुआव फैनानै फ्राय 46 लाखसनिफ्राय 500 मिटारसो बल्डार फिटसिं आरो एम्बेंकमेन्टनि खामानि जागोन। दा बेनि गेजेरजों एटलिस्ट गुरुदेवखौ फबनाय जायगाया बासिसिगोन इर'सननिफ्राय। बेनि उनाव बेखौ एसे एक्सटेनसन खालामनो हायोबा नायगोन। बे डिपार्टमेन्टनि फान्ड पजिशननि सायाव सोनारगोन बियो। थ' रायजो राजाफोरनि जि मोनसे गोलाव समनि दाबि बेखौ एसेबाबो सुफुंनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेखौनो मिजिंथिगोन जे जायफोर मावगोन बेखौ कन्ट्राक्टर जाय मोनदों बेखौ जास्ट मोनसे डेडिकेटेड टु गुरुदेव कालीचरण ब्रह्म मोनसे सेबानि मनोभाब लानानै मोजाङै मावलांनांगौ। लाबाबो जानांगोन खिन्थु जाहाथे खामानिनि क्वालिटिया खुनु खारनाव कमप्रमाइज जाया बेखौल' आङो खावलायदों। जिहेतु बेखौ फबनाय जायगायावबो गोबां सिबियारफोर फैयो खिन्थु बेखौ नायोबा लामानि गोनांथिबो दङ सार बे बेलायाव। दा BTC गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि गुरुधामखौ लानानै बे गासै एरियाखौ कभार खालामनानै 3 कोटि ना फ्राय 3 कोटिसो रां फोसावबाय अलरेडि मोनसे माखासे प्रजेक्ट लानानै आरो बिनि गेजेराव आरोबाव माखासे प्रजेक्ट फोसावबावगोन काउन्सिलनिफ्रायनो। थ' बेखौ जोङो डेभेलप खालामगोन आरो बेखौ फबनाय जायगासिमाव थांलाय फैलायनि लामायाथ' जाथारनांगोन नङाबा मानसिफ्रा माबानो दा बैथ' मोनसे इन्स्टिटिउसन जाहैबाय आरो बे जाहैबाय बिथांनि गोथै देहाखौ फबनाय जायगा। बेवहाय थैनाय सानाव बयबो फुजिनो फैगोन बेखौ डेभेलप खालामनांगौ आरो आंनि बिथिंनिफ्रायबो आङो इनिसिएटिभ लागोन। बिसायख'थिनि थाखाय बेसेबां साखाफारा? बिसायख'थियाथ' जेरैबो साखाफारा UPPL-आ जेबो साननांगौ गैया। UPPL गभर्नमेन्ट जागोन आरो मेजिक नाम्बार लानानै जागोन। हारसिङैनो गभर्नमेन्ट दानो हानाय नाम्बारबो मोजां मोनगोन। इलेक्सननि उनाव रिजाल्टखौ नायनानै जों सोरजों मा रायलायनांगौ रायलाया बेखौ जों थिग खालामगोन। दा जोंहा कंग्रेसजोंबो जुजिनांगौ गैया। कंग्रेसआ फेक्टरानो नङा। BPF-आ क'क्राझारथिं एसे एनै दंलाबायोबाबो फेक्टर नङा। ओरै चिरां आरो बाक्सा उदालगुरिफ्राव जिर' जालांबाय आरो दा BJP-आ फैदों। BJP-खौबो लानानै गिनांगौ जेबो गैया खारन बिसोरो BTC दखल खालामनो हाजासे रोखोमनि सिट देरहानो हानाय केपासिटियानो गैया। बिसोरो 10 बा 10नि गाहायाव खुब मेक्सिमाम देरहायोबाबो बेबायदि फैनो हागौ। नाथाय UPPL-आ मेजिक नाम्बार मोनगोन आरो मेजिक नाम्बारनि बाराबो मोननो हागौ। ओंखायनो जोङो फुल्लि प्रिपेयार्ड दा